दिनैनि बे सेमिनाराथ' जोबोद इम्परटेन्ट सेमिनार। आबसुआ अर्गानाइस खालामबाय, माने नर्थ इस्टनि मिज'राम, मेघालय आरो त्रिपुरा जों लोगोसे आसामनि 3 सिक्स सिडिउल अट'न'मि, माने टटेल 10था अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिलनि आपग्रेडेसननि कारने, स्ट्रेंथेन खालामनायनि थाखाय माने दाबि दैखांनानै जा सेमिनार खुंदों दिनै, बे बिराद साक्सेसफुल माने सेमिनार मोनसे खुंनाय जाबाय। आरो गभमेन्टनि सायाव प्रेसार होनो थाखाय बेफोरबायदि सेमिनारखौ दिल्लीयावनो खुंनांगौ आरो कनस्टिटिउसन क्लाबावनो खुंनाया साबसिन जायो, गभर्नमेन्ट अफ इण्डियाखौ प्रेसाराव लाखिनो। आरो बेखौ माने पारसु खालामबाय थानांगोन, खारन 2019आवनो बिलखौ राज्य सभायाव टेबोल खालामबाय, नाथाय डिबेट एन्ड डिसकासन जायाखिसै। गतिके जों सानो मा, फैगौ जा उइन्टार सेसन पार्लियामेन्टनि, बे पार्लियामेन्टनि उइन्टार सेसनाव 125th एमेन्डमेन्टनि जा बिल, बेखौ टेबोल खालामनानै, डिबेट डिसकासन खालामनानै जा पास खालामगोन। आरो बे नर्थ इस्टनि मोन 10 जा सिक्स सिडिउलनि अट'नमास काउन्सिल, फिनान्सियेल पावार आरो एडमिनिस्ट्रेटिभ पावारखौ बांहोनायनि जा बिल, बे बिलखौ पास खालामनो थाखाय आबसुआ जेरैबायदि नाजादों, जोंबो ट्राइबेल संघनि जानानै फुल सापर्ट जोंहाबो दोङो। Coordination Committee of the Tribal Organisationsनि जानानैबो जोङो फुल सापर्ट होदों बे बिथांमोननि डिमान्ड, आरो बे डिमान्डआ जाहाथे फुलफिल जायो, फैगौ उइन्टार सेसनाव बे बिलआ जाहाथे पास जायो, जों बेखौ हास्थायदों। मैया नुनो औ, जों मैया फ्राय 11:30आव आबसुनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर', आरसुनि जों गाहाय नेहाथारि डक्टर सुभाष राभा आरो ताकाम मिसिं परिन केबांनि गाहाय नेहाथारि सान कुमार पांगिं, जों साब्रैजों नेसनेल कमिसन फर सेडुल ट्राइबनि मानगोनां चेयारपारसन अन्तर सिं आर्या बिथांखौ जों लोगो हमनानै मेम'रेन्डाम साबमिट मोनसे खालामदों। आरो मेम'रेन्डाम साबमिट खालामनानै जों डिमान्ड खालामदों जे 2019आव बे मोनद' हारि, आसामनि मोनद' हारिखौ सेडुल ट्राइब स्टेटास होनो थाखाय बिथांमोना जा रिकमेन्ड खालामदोंमोन, बे रिकमेन्डेसनखौ उइड्र' खालामनो जों डिमान्ड खालामदों आरो रिभिउ खालामगोन होननानै बिथाङा एसिउरेन्स होदों। मानोना जे बे मोनद' हारिया जाबाय गोबां एडभान्स आरो पपुलास ग्रुप, आरो बेफोरबायदि पपुलास आरो एडभान्स ग्रुपा सेडुल ट्राइब स्टेटास मोनोब्ला आसामनि जोंनि एबरिजिनेल ट्राइबेलफोरा गोबां खहा जागोन। माने स्कुल, कलेज बा इउनिभारसिटियाव एडमिसननि बेलायाव बा मेडिकेल कलेज, इन्जिनियारिं कलेज, आयुर्वेदिक कलेजाव एडमिसनाव जोङो गोबां जोंहा खहा जागोन, जों डिप्राइभ जागोन। आरो इभिन माने सेडुल ट्राइब हिसाबै बिथांमोना जुदि स्टेटास मोनोब्ला, बे सिक्स सिडिउलानो जा, नन सिक्स सिडिउलनि अट'नमियानो जा, बैफोरनि रिजार्भ सिटआव बिथांमोना कन्टेस्ट खालामनो खाबु मोनगोन। आरो इभिन दानि थाखानाय एसेम्ब्लि आरो पार्लियामेन्ट सेगमेन्ट जा एसटिपिनि थाखाय रिजार्भ, बे रिजार्भ सिटफोरावबो बिथांमोना कन्टेस्ट खालामनो हागोन। मानोना कनस्टिटिउसन अफ इण्डियाआव ट्राइबेलखौ डिफारेन्सियेसन खालामनो हाया, ट्राइबेला ट्राइबेलानोखा। आसामावसो एसटि प्लेइन्स आरो एसटि हिल्स दङ, खिन्थु नेसनेल लेभेलाव एसटिया एसटियानोखा। गतिके कम्पिटिटिभ, अल इण्डिया कम्पिटिटिभ एग्जामिनेसनफोरावबो बिथांमोनासो बांसिन माने सिट बिथांमोनासो दखल खालामगोन। ओंखायनो जों बेखौ होबथानो थाखाय नाजाबाय थादों। जों लोगोसे जानानै मोनसे आमब्रेला अर्गेनाइजेसन जों दादों, Coordination Committee of the Tribal Organisations of Assam, सिसिटुवा होननानै। आरो बे सिसिटुवानि जानानै जोङो गोख्रोङैनो बेखौ अप'ज खालामबोबाय थादों आरो अप'ज खालामलांबाय थागोन आरो बेखौ जेरैखि जाया जों होबथानो थाखाय सेस्था खालामगोन। आसाम गभर्नमेन्टजोंबो जों सावरायगासिनो, जों अप'ज खालामगासिनो। आरो रिसेन्टलि चिफ मिनिस्टारा बुंदों जे मोनद' हारिखौ जुदि एसटि खालायोब्ला दानि थाखानाय एसटिफोरा गोबां खहा जागोन होननानै बुंदों। थेवब्लाबो बिथांमोना सर्ट टार्म पलिटिकेल गेननि थाखाय बा राजनैतिक मुनाफा लाब खालामनायनि माने उद्देश्य लानानै बिसोरो बिथांमोनखौ आरोबाव गासै रिकमेन्ड खालामनो नाजादों। आरो फैगौ जा आसाम एसेम्ब्लि बे उइन्टार सेसनाव फैगौ 25 नभेम्बर खालि मिनिस्टेरियेल साब कमिटिया मोनसे रिपर्ट साबमिट खालामनायनि बाथ्रा बुंदों। जों बे रिपर्टखौ नायग्रोना लानोसै। रिपर्टखौ नायनाया, रिपर्टआव जुदि जोंनि। एगेन्स्टआव थाङो रिपर्टआ, होमब्ला जों जनानै थाया। जोङो सारा आसामावनो आरो मुभमेन्ट जों खालामगोन, राजा लामायाव जों ओंखारबोगोन। आरो लोगोसेनो बिथांमोना जुदि गोब्राबैनो पार्लामेन्टआव बोखांनानै बिलखौ जुदि पास खालामो, जों सुप्रिम कर्टआवबो केस होनो थाखाय जों थाब माने थियारि जानानै दंखायो।